Burumbrumni haike taklai bo haino hai khatung khajani bisingtei Khumulung Baptist Pastoral Circle ni luaji mungbai phainai 11-12 tai 13 December 2018 chalo saltamni bagui Khumulung Motor Stand nokhlao khlaijana thangai tango Christmas Banik 2018 Bethlehem kami ho, Bethlehem kami ho, piyok nai Jisu atai kha. Obani ko salbrum na toknai rachap mung mosamung tei dalbidal hukum pandaro. Toknai ketal kanmung cumung tei camung phalmung rok. Bethlehem kami ho, Bethlehem kami ho, piyok nai Jisu atai kha. Charik ni damri tampru nisimi damchuku jora toknai obani. Saltamneo banikno jengcharinai TBCU ni General Secretary Dr. C.K. Deporma manjaknai TTADC ni CEO Bolin Deporma akosong Saltamneo baniko bania khlainani musung tongnai rok Khumulung supermarket ni khapang ni jewelers phalnogo mannai koimung belai eba phalnok manani bagui kredi okpok ni maribo Deporma 9862008268 Bethlehem kami ho, Bethlehem kami ho, othang nai Jisu asai kha. Tibu kamke shaimana ni bagui kredi tolao tongmani okpoktukni maribo Hebel Abel Koloi Convener 9436556107 eba 7005618427 Sanjay Deborma ku convener 8787410812 Sondaram Deborma cashier 8787498051 Banigo joto takukti bhuksangno phaiman jagnani bagai kobok chawo kobok nai Hebel Abel Koloi convener Christmas Bani Committee Khumulung Baptist Pastoral Circle SNPA Taklai जों सालथामनि बागै बानिक खालायजानानै थाङै दङ डिसेम्बरनि 11, 12, 13 हांगाय जों खुमुलुं बेप्टिस्ट पास्टरल सार्कल नियङै ताक्लाय आनो कनभेनर संखा आनि बुमुं हेबलाबेल कलय आं खुमुलुं मथानि दिकन हांगाय जिनि आन लगे दङ जिनि सार्कलनि सेक्रेटारि यां दङ आनि देब्रा फासिं जिनि को-कनभेनर बा एसिस्टेंट कनभेनर ओ मेलानि जिनि दङ मेलानि केशियार जों दिनैनि सिमि वार्क केम्प जेंलाय दंलायखा र खुमुलुं मटर स्टेनो हांगा ताक्लायबाय जों YC स्नि एबा 17 क्रिसमास बानिक 2018 जों खालायनानै थाङै दङ ताक्लायनि इनग्रेटर अंखा जिनि रेभारेन्ड डक्टर C.K. Deborma TBCU नि जेनेरेल सेक्रेटारि ताई चीफ गेस्ट दङ जिनि TTADC नि CEO मोजां बलिन देबरमा IAS ताई इनग्रेल सेसनाव जिनि गेस्ट दङ जिनि बिलिभार चार्चनि फादर जन बिटकार जेनेरेल बिलिभार चार्चनि ताई फाइमानजाक फाइनाय जिनि लोकल पास्टर जिनि आगेनि फर्मार ES रेभारेन्ड नीलमणि देबरमा ताई जों साब्रुम नारवाय मटम जों नारगलायो सेकेन्ड डे ओ दङ जिनि TBCU नि AGS रेभारेन्ड रानतुआ साङा दारलं ताई बिनि लगे दंनाय जिनि कैथलिक चार्चनि फादर नन्दननगरनि ताई आरो दङै आबो कारिबो ताइनो लास्टनि दिनाव दंनाय जिनि आगेनि फर्मार ES जिनि रेभारेन्ड किशोर देबबर्मा ताई ES दंनाय जिनि ताबनि रेभारेन्ड रनजित देबबर्मा Southern North Baptist Association Executive Secretary, tai Presbyterian Pastor Butongnai, Reverend Kalu Koloi, tai St. Paul School ni Secretary Nobuseng Taklai Ringka, bo Konsen Rika, sini Reverend Dormendro Deborma, Akoro. Gatai kabang ma hatani narwaira butongnai, seng kaklai New Zealand rongni bu tongnani kok Rika, New Zealand ni Kroksa, bo Paimanjak Painai, sini bisingo, angkap tika seng tabon simi Tinini simi seng lai tonglai tai ko apti klai engkai so stall banik ni stall taklai seng minimum 200 ta hai klainani nei 1 soi tongo
ताई जुदि नांखा जों ताई बो बारे रनाय इनका स्टलनि फर्म रगबो दङ सिनि आरो सिनि केशियारनि आरो माननाय ताई अ फर्म मान थना बागै सिनि सुपारमार्केट खापांनि जुवेलार्स तलावो रूम नम्बर 4 आबोनि बुवाग्रा उनखा सिनि ताखो उत्तम देव बर्मा बिनि आरो फर्म माननाय 24 घन्टा माननाय बिनि नाम्बारावबो रिजार्भ दङ नरक जुगाजुग खायमानाय जारा बानिया खायनाय मुसुनाय रक नरक दाक्तिनो बुकिं खायमानाय ताकलाय जों गन्नै केटेगरि खायका कायसा हांखाय 11,500 आबो हांखाय जामुं ताई चिकन चिकन बानिया खायनाय बा फाल नगरावनि बागै कतर फाल नग हांखाय रि रक जुता रक बंनि बागै हांखाय 13,500 टाका आंनाय सालथामै आबो एपांनो सालथामनि बागै आपति हायता हांखा जों दिनै इको सार्कलनि लिडारक वाकाराव जों जतनो आङै दंलायो दिनैनि सिमिनो जेंजाखा हांखाय जों खाख्लायो अबानिया नि बिसिंतै सिनि जिसु आसायमानि न जों आवाय खायनानै मुसुगो ताई खातुं खाजाखाय जतनो फायबायदि कयना मुसु लुकुरकनो जत बरकरकनो अर फायमाननाय ताई नायमाननाय ताई तंथावै माननाय आसोंना आं सानान मुसु हामबाय गोसों अबाके सिनि सार्केल बाय संसाजागै गवासि सिनि जों दाबो खृष्टमास बानि खाया थां दङ गाय जों अ बानि खायनो बिसिंतै गोबांमा जों फालनाय रक बायनाय रक गोबांमा जों गथुमलाय मानो आवन बागै हामबायनोबो सिनि खरां रकनो सिनि खरां चेनेल रकनो तिनि जों बाय अर फाय माने बागै नन चेनेल बिसिंतै जों अबनो सानाबो जों सिनि बानिया खानाय रकनो जारा हस्टल बुकिं खायनाय रक नरब खायबायदि तै जों सालताम ताकलाय 11 12 13 अ सालताम सिनि खृष्टमास बानिक जों खायनाय तै आ सालबरुम बुरुम न सिनि मोसामं रोसाबमं आवो जों नगजाकनाय गाबो बागै जतनो गयो नरक जतनो फायबायदि अ बानिगो नरक फाय बुकिं खायबायदि तै नायफैदि आबा किसिन गोबांमा रिसोर्सआवबो कक सानाय गां गाम कायतन कक सानाय रबो खायनाय आबो आं दिनै सानना लायो गासैबो जतनो हामबाय